welcome to my channel Paidimia Abia. Dini ang ini bisa mau Khairabari ni Sinakona Bathौ Mandir langgaनायाव दंफैयो. So आङो बे बाथौ मन्दिराव दा आङो हाबगोन. So नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ. नै बेनो जायो हेरेम्बा बाथौ थानसालि गायसनथाय 1972. एसे बिथोराव हाबलां दिनै. थांगासिनो आङो बाथौ मन्दिराव. So गोबां मानसिफोर बेयाव बेरायफैदों. Wah, जोबोद समायना. Sino habla ese? Oh. Này không biết animal apa nih? Berat macam mana nih? Lihat समायना. Moजाङै खेब. माबायदि नांदों बायदेव? मोजां ना? Helikopter. Wah. Apa